मानो मोनसे जारिमिनारि जथुम्मा जानो थांगासिनो दं बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा बियो आरो बियो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनसे जोबोद समायना थावनि डिमाकुसिनि दैमु नोगोराव बे जानो थांगासिनो दं आरो बिनि थाखाय बानजाय आफादा सान हर खामानि मावदों बिथांमोनहा जिरायाखै आरो बेजों लोगोसे गेदेरथार नैबे डिमाकुसि ओनसोलनि गासैबो रायजो राजा बेवहाय खुनु धोरोम सायख'नाय गैया खुनु मोनसे हारि सायख'नाय गैया खुनु राजखान्थिनि जेबो गाब गैया बयबो बेवहाय खामानि मावदों बयबो फैदों नायफैदों आरो खामानियाबो समानै जौगादों फ्राय 1000सो हा लानानै बे जथुम्माया जागोन आरो बेजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफादाबो बोरै हायो जों बे जथुम्माखौ जोबोद मोजाङै खालामनो थाखाय जों नाजागोन जों हाबाफारिखौ बानायबाय थादों दासिमबो जोंहा बियो आबुं जायाखै सानैसो गेदेमा आलासिनि कनसेन्ट एसे बाखि जाना दङ नाथाय नैबे बाथ्राया सैथो जे दिनै बानजाय आफादनि मानिजाथाव आफादगिरि आसाम आयेन आफादनि जोंहा बुंथिगिरि मुसुर बिस्वजित दैमारि आरो लोगोसे बानजाय आफादनिनो मानिजाथाव मावफुं आफादगिरि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मुसुर दावबायसा बर' आरो लोगोसे बे डिमाकुसि हालामनि सासे जाखांफुनाय समाज सिबियारि मुस्रि जौस्रां बर' बिथाङा जाबाय गाहाय लेंथुमगिरि बिथांमोननि नाजानायावनो गासैबो खामानिया ओरैबायदि आवगायदों दिनै जिहेथु जोंहा समा बारा गैलिया काउन्टडाउन दा सुरु जाबाय आरम्भ जाबाय बेखायनो रायजो राजायाबो थाग थियारि आरो बर' थुनलाइ आफादाबो थाग थियारि जोङो बोरै हायो जोङो बे जथुम्माखौ बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हायोबाथ' बयबो जों गोजोननाय मोनगोन आरो बेखौनो दिनै बानजाय आफादाबो लुबैदों बर' थुनलाइ आफादाबो लुबैदों बेखायनो जों नायनि समा फैगासिनो दङ खामानि मावदों बयबो गोदान महर लादों जेरैबो सोलायनाय फैदों बेखिनिखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों देग्लाय सोलाया फैगोन बोसोराव सोलायगोन जोंहा 65थि बोसोरारि जथुम्मा बिजिनियाव जागोन बेवहाय सोलायनाय फैगोन आरो समाजा जायखौ लुबैयो मालाय बे उनाव फैगोन बेहाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय बिबानगिरि हिसाबै बे आयदायाव जेबो कमेन्ट होनो लुबैयाखै नाथाय नैबे बाथ्राया सैथो जे डिमाकुसिनि दैमु नोगोराव जानो थांनाय जेनाखि 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा बे आलादा रोखोमनि जागोन बेवहाय गासैबो थाखोनि सुबुंफ्रा बाहागो लानो हानायनि हाबाफारिखौ जों सानबाय थादों बेवहाय फरायसाफ्रा फैगोन बेवहाय आबादारिफ्रा फैगोन बेवहाय फालांगियारिफ्रा फैगोन बेवहाय जोंनि स्कलारफ्रा फैगोन जोंनि साइन्टिस्टफ्रा फैगोन जों बयखौबो लानानै जों मोनसे माने आबुं हाबाफारि खालामना होनो हायोब्ला जोंबो जुदि होनो हायोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन आरो बे जथुम्माया जाहाथे मानसिफ्रा बुङो जे बे थारैनो जथुम्माया मोनसे जारिमिनारि जथुम्मा बेखौ जुदि जोंबो बुंनाय खोनायोब्ला जों बांसिन गोजोननाय मोनगोन रायजो राजाया मा गोजोनगोन जों बांसिन गोजोननाय मोनगोन आं बेखिनिखौ नोंथांमोन आलासिनि बेलायाव फ्राय 90 जौखोन्दो जोंहा कमप्लिट जाबाय जों नैबे साननैसोआव जों प्रग्रामखौ होनो हानाय बायदि जाहैसिगोन दिनै आङो नोंथांमोननो मुंखौ होथ'लिया जिहेतु जोंहा एक्जिकिउटिभआवबो जों गासैबो बाथ्राखौ जों बुंगोन बर' थुनलाइ आफादा जोंहा माखासे बान्था होयो बे बान्थाखौबो जों फोसावगोन फैबाय थानाय 3 जानुवारियाव बियो जागोन बेखायनो नोंथांमोननि गेजेरजों माखासे बाथ्राखौ मिथिहोनो मोननानै गोजोननाय थाबाय